जों दिनै लुकुनि बुसखांग मानुकजों माने कगुमां खामो मिया सुप्रीम कोर्ट CA नतयै जे राय उंखा अमतन रक जतन सिवो तामनि हिनबा सिनि बुबाग्रा केस खाइमानि यागुलो एवं बजे रेफारेंस सुप्रीम कोर्ट रिखा आबुनि बागैनो त्रिपुराओ आलादा त्रिपुरानिनो आलादा बाबे खायै हियारिं खायनायनि बागै मानानो सुप्रीम कोर्ट मा साख्लायखा लगे लगे आसामनि आसाम सुक्ति तंगमानि बागै आरो उनको मा खायखाता आलादा खाय खानानानै बागै सुप्रीम कोर्ट हियारिं खालायनाय हिनै साखा गाय ताबो कखा जों त्रिपुराओ जारा चिनी कामी आमसाइरो तंनाय अनेके हिंदी इंराजी बुजिया आबुनि बागै बुबाग्रा आनमिया फोन खायखा जे रंजित नों त्रिपुराओ कक बरक बायखायै जाहाथे चिन बर रकनो बुजिनानै बागै किसा सादि एका आबुनि बागैनो जों दिनै कक बरक बायखाय जों सानानै नायो एका आरंखा जता राय उमानि वो खाय जता साख्लाय जाखा जे त्रिपुराओ जे बरक खाबै तंमानि एवं मियानि जे सुप्रीम कोर्ट जे हियारिंग सिमनातै जे बरक खाबमानि किसुदिन आगे अबनबो मिया चिनी बुबाग्रा सुप्रीम कोर्ट याफारका एवं खवाइतै जे बरक खापाय तंमानि आबुनि मांगपिलबो मिया सुप्रीम कोर्ट दाखिल खालायजाका एवं मानानि सुप्रीम कोर्ट आबनो नायका हामके नायमानि परेनो ब त्रिपुरानि जे गुरुत्व उंखा अमो सिमिया जे उत्तर पूर्वांचल मिजोराम प्रोटेक्ट उंखा बरक इनारलाइन पारमिट तंमा बारो CA कार्यकरिंया मणिपुर इनारलाइन पारमिट गवर्नमेंट रिखा थानाय 1 तारिख जानुवारि सिम इमप्लिमेंट उंखा आरो ताय उंलिया नागालैंड तो इनारलाइन पारमिट तंग अरुणाचल तंग एका जेखाने आसाम बा त्रिपुरा जे सबसे बेसी बांलादेशनि बरक खापका अरो खाय कुन फानो खायनानै नायलिया का आबुनि बागैनो बुबाग्रा थानाय 29 नभेम्बर दिल्लीओ अमित शाह बाय जे मिटिं आसुका त्रिपुरानि अजमारनो तै आफ्रुबो सरायकेन साकाचिनि बुबाग्रा एवं बनो जतनि खरां चिरिंको कप्लाय खायो एवं चिरे खगै साका जे जों त्रिपुरा हावा नों सेर ताखायदे नों जुदि खायका हिंगाखाय जों सुप्रीम कोर्ट थानाय एवं आबुनि यागुलोनो बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस खालायखा एवं नरक साइमा खाना शुद्ध सुप्रीम कोर्ट या चिनि बुबाग्रा थानाय 11 तारिख जानुवारि त्रिपुरा हास्ते खुमुलुंग दसराम चमुनिवो जों हजार बरक तयै चिनि बुबाग्रा जों आरो सेनो प्रोटेस्ट खालायै चिनो अजमारनो तयै आरो जों इनको रैली खालायखा ताय बिबनो मथाबो फायारा मानजाक फायखा अजमारबो फायखा एका ताबो कक बुमांखा जे मियानि जे बादिग मियानि जे रायो अमबो साका जे सुप्रीम कोर्ट मो साका जे 4 सप्ताहनि जे जरा रिजाका सेंट्रल गवर्नमेंट न अमनि ककफि को माने जवाब रिनानि बागै एका 4 सप्ताहनि बिसिङो जाहाथे त्रिपुरा बा आसाम CA न कोनो कार्यकरिता खायदे हिनिबो मियानि सुप्रीम कोर्ट उंकोबो केन्द्र सरकार न साइरिखा सरायसरके साइरिखा हिंगाखाय ताय कायसा ककंखा जे 4 तारिखनि परेवो जुदि सुप्रीम कोर्ट केन्द्र सरकार हयते बंनि जवाब दिबायनि परेवो वो सम्भवत कन्स्टिट्यूशनल बेंच थानानि सम्भावना दङ 5 जनानि कन्स्टिट्यूशनल बेंच थानानि खुबैनो सम्भावना दङ होनै जों सिका नंखाय आबुनि बागै बुबाग्रा मिया खुबैनो बो खा तंथक जाखा एवं त्रिपुरानि उनखौबो बिभिन्न नेशनल चैनल बो कक साका नरंनि जीवन नुखाना हायफोनो जों तिनि ताइसा चिनि ककबाय चिनि मानि ककबाय जों सावै चिनि बर रंनो सानानि होनै जों अर नुकजाफैका बेखाय